बिथाङा जि पजिशनाव दङ बे पजिशना बिराद गिदिर आरो बे पजिशनाव थानानैनो बियो पुरा आसामनि मिनिस्टारफोरखौ सिरि दोननो हायो आरो बड'लेण्डनि थाखाय फान्डखौ इनक्रिज खालामबोनो हायो बियो नाथाय बे खामानिखौ मावनो नागारै बिथाङा बिटिसि काउन्सिलनि मा होनदों चिफ चेयारखौसो नायगासिनो दं बिथाङा बिराद गिदिर पजिशन दं दा दिनै सोरखौबा सुप होनबानो बिथाङा मिनिस्टारफोरखौ सुप होनो हानाय गोहोआ दं बिथाङा जेब्ला एसेम्बलि जायो बबेबा मोनसे मा होनदों बिलखौ पास खालामनोब्लाबो बिथांनि मन्जुरि होनांगौ अब्लासो बेवहाय माखासे बाथ्राया पास जायो स' जुदि अपोजिशन पार्टिनो बुंनो थाखाय खाबु बांसिन होयोब्ला ओरै गभर्नमेन्ट दानायनि खाबु होआब्ला अब्ला बेवहाय गोबां बिथिंखौ उलट पालट खालामनो हानाय गोहोआ दं आरो पुरा बड'लेण्डनि थाखाय दैदेननो डेभेलपमेन्ट खालामनो गोबां गिदिर फान्ड हरनो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ मदद होनो मानगोनां बिश्वजित दैमारि सार बिथाङा हायो नाथाय इनस्टेड अफ दैट बिथाङा मा होनदों बिटिसि नि चिफ चेयारखौसो नोजोर होदों बिराद दुखुनांथाव बाथ्रा सासे इसेबां गोबाव आरो सिनियर लिडार जानानै दासिमबो पावारनि उखैनाया खाराखै इट्स अ सेम आरो खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आबेगफोर मानगोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन बिएम सोदोब सोनायखौ मोजां मोनगिरि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आसा थिबाय बेवहाय मोजां गोनांथि आरो नोंथांमोननि थाखाय नलेजनि आरो लोगोसे रायजो राजाफोरनि सायावहाय राजखान्थिनि सायावहाय लानानै बाथ्रा बुंनाय माखासे बिटिआर एबा भबिष्यत फिउचार अफ बिटिसि इलेक्सन बा फिउचार अफ बिटिसि दा दिनै सोरनि आखायाव थायोब्ला जोंनि मा होनदों बिटिआर बा बड'लेण्डआ जौगालांबाय थागोन जों नुदों मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार जे खामानि मावनाय डिफारेन्स उइथ हाग्रामा महिलारि जों जुदि बिथांनि दैदेननाय आरो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायखौ जुदि जोङो लुक आउट खालामोबा डिफारेन्सखौ जोङो बेहतर नुनो थाङो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय मानो होनबा बिथाङा केरियार काउन्सिलिंनि सायावहाय नोजोर होदों दैट मिन्स जोंनि इयुथ इमप्लयमेन्ट मिशन मोनसे अर्गानाइज खालामनाय मिन्स नोंथाङा सासे गोबां टेलेन्टेड स्टुडेन्ट नोंथांनि फिसाजो फिसाज्लाया गोबां टेलेन्टेड नाथाय नों बेखौ मोजाङै फोरोंनो हानाय नोंनाव रांखावरि गैया नाथाय मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा बै बे टेलेन्टखौ जेसेबां हायो बिटिसि नि बाजेटनिफ्राय बोखांनानै बिथांमोननो कचिं होदों सुपार 50 मिशन दारै नाम्बार इउएन सुपार 50 मिशन दारै बिथाङा सिएम सुपार 50 मिशनखौ स्टार्ट खालामदोंमोन बिनि उनाव बड'फा इउएन सुपार 50 मिशन दारै मेडिकेलाव फरायनो हानाय सुबुंफोरखौ चान्स होदों आरो बिनि गेजेराव सोरबा आईएएस जानो लुबैनाय आईपीएस जानो लुबैनाय इन्जिनियारिं जानो लुबैनाय स' गोबां बिथिङाव बिथाङा साबजेक्टखौ मेटार लाखिनानै बै बे गथ'फोरनि फिउचारखौ मोजां खालामनो इन्सपिरेसन होनो जिहेतु जुदि हायाब्लाबो माखासे नलेजआथ' मोनगोन ना नेक्स्टनि थाखाय बिथाङा प्रिपेयार खालामनो हागोन स' बेबायदि मानगोनां प्रमद बर' सारा बिटिसि नि जे बाजेट बिनिफ्राय बेखौ मावनानै रायजोनि गथ' गथायफोरनो बे फैसाखौ नलेज आरजिनायाव होदों बे बिराद गिदिर खामानि जोंनियाव दिनै आईएएस आईपीएस गैया दा जों दिनै फार्स्ट अफ अल जोङो जुदि बड'लेण्ड स्टेट बानायनोब्ला आईएएस आईपीएस बानायनो गोनांथि जायखौ प्रमद बर' सारा बिथाङा बानायदों बे फार्स्ट प्रायोरिटि मोजां आरो बेयो मोनसे गुड मा होनदों डिसिसन आरो गुड वर्क्स बेनि थाखाय बिथांखौ जोङो थेंक इउ जासियो लामानि दालांनि दैबानानि रायजो राजानि आंखालनि बिनि सायाव नोजोर होयोब्ला बिथाङा खोब खम बाजेटजोंब्लाबो बिथाङा गोबां खामानि मावदों आङो बिश्वजित दैमारिनि सायाव फैबावगोन मानगोनां बिश्वजित दैमारिनि बिसेखके जोंहा दिनै सावरायनांगौ गोनांथि दङ अरुप कुमार देनि सायावबो लोगोसे रिउरिवा नार्जारी सार बिथांनि सायावबो दा जेरै लामा दालां बिथाङा गोबां गुवार लामा बानायदों नोंथांमोना नुनो मोनगोन किन्तु बाजेटआ जोंनियाव बारा बिटिसि आव गैयिखाय जों इसेबांखिनि हास' हायाखै बेखौ रायजो राजाफ्रा बुजिखादों दा दिनै क'क्राझारनि टाउननि लामाखौ नाय नोंथांमोना 4 लाइन बायदि जाबाय 4 लाइनखा दा बै बे लामा जे 4 लाइन थाखाय दोननांगौमोन बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बै समावहाय दोनासै दा मानगोनां प्रमद बर' सारा बेखौ 4 लाइन बानायनो हाखौहाय बायनो गोनां जागोन दा माखासे खेत्रआव इन्सपेक्सन जागोन बेफोरो दा सिगांनिफ्रायनो जुदि 4 लाइन दोनखानायमोनब्ला दिनै सोरनिबा दखानखौ बा मन्दिरखौ सिफायनो गोनां जानाय नङामोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जे थांनाय 17 इयार्सआव दैदेनगिरि जाना थानाय हाग्रामा महिलारि बिथां सारा बेबायदि नलेजआनो गैया जे गाव मोनसे
सोमावसारदोंमोन लामाया जे हम मोजां जानांगौ फिउचारनि थाखाय स' बिनाव फिउचारनि साननो हानाय गोहो गैया बे बाथ्राखौ जों बेवहाय नुनो मोनदों आरो जेरावहाय दिनै सासे मोजां दैदेनगिरिया दैदेननो सानब्लाबो बैयावहाय माखासे जेंना सोमजिबाय लामाखौ गुवार खालामनो सानदों दा बेवहाय हाखौ जों बायनांगौ बाजेटआ जोंनाव खम फैयो बोसोराव दा बेखौ बायनोसोना मानोसो लामासो बानायनो स' बेयाव गोबां जेंना थादों खिन्थु जेसेबांखिनि हायो टाउननि लामाखौ गुवार खालामबाय नोंथांमोना फैनानै नायफैबानो जाबाय नंसानोबो आरोबाव बड'लेण्ड गेट हिसाबै जाय सुबुंफ्रा क'क्राझार टाउनाव फैनो गोसो जादों बिथांमोनहा बे गेटजों फैनांगोन आरो कारिगाव मोनसे गोबां मोजां बिउटिफुल गेट बानायनो थांगासिनो दं कनस्ट्राक्सन जागासिनो दङ बे गेटआ ओरैबायदि समायना बे गेटआ ओरैबायदि जोंनि हारिनि जे नेरसोन बेजों दाफबजोबनाय दं आरो बेवहाय नोंथांमोना नुगोन खाम सिफुं जथाबो नुलायगोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय सेरजा नुगोन स' गोबां जोंनि बड'लेण्डआव मोननाय बेसाद बिथां मानगोनां प्रमद बर' सारनि इनिसियेटिभजों जादों आरो बे गेटआ अब्ला आरो आङो गेटनि पिक्सारखौ नुबाय नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ स' बे गेटआ बिराद मोजां आरो स' बेबायदि सानदों जे बेबोथ' मोनसे बिराद गिदिर जोंनि गौरब जोंनि गोबां गोग्गानाय बड'लेण्ड गेट नङा होमबा बेसेबां गौरब फैयो नङा होमबा दिनै रावबो बेफोरबायदि सानाखैमोन मानगोनां प्रमद बर' सारा फैनानै बिटिसि सेक्रेटारियेटखौबो ओरैबायदि समायना बानायबाय ओरैबायदि सुन्दर बानायबाय बिटिसिखौ ओरैनो बानायनानैल' दोनदोंमोन गेटबो गैया माबो गैया साजायनोबो रोङा मानगोनां प्रमद बर' सारा बिटिसिनि सिङावहाय डिमासानि नेरसोनफोरखौबो लाबोनाय गायसनफैबाय बागुरुम्बा दोनफैबाय गोबां नेरसोन माने ग्रिन खालामबाय जायगाखौ स' बेबायदि गारिनि पार्किं सिन्थाय गैयामोन गारिनि पार्किंबो बानायफैबाय स' गोबां बिथिङाव मानगोनां प्रमद बर' सारा स्टेप बाय स्टेप बानायलांगासिनो दङ जाहाथे बिटिसिआ जाहाथे गाहायाव थाङा दा आं खोन्थाबाय नोंथांनि सायाव लामा दालांबो बानायदों ओमफ्राय बिनि गेजेराव गथ' जोंनि फरायसाफोरनि फिउचार जेनेरेसनखौ नायनानै बेखौ बानायदों बड'लेण्ड स्टेट जायोब्ला जे दैदेननो थाखाय जोंना आइएस आइपिएस नांगौ बेखौ बोरैहाय खालामनांगौ बेखौबो नोजोर लाखिनाय बिथाङा सिएम सुपार 50 बड'फा इयुन सुपार 50 मिशन बायदि लागु खालामदों बिथाङा गावनि डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै एजुकेशन सेक्टरावहाय जेरै हमना ला जाय जायगायाव स्कुलफ्रा गोबां डेभेलपनि गोनांथि स्टुडेन्टफोर दङ स्कुला बायला जिला स' जेसेबांखिनि हायो मडेल स्कुल बिथाङा फिसा फान्डजोंनो बानायनो सेस्था लादों गासिबो जायगायाव बानायनो सेस्था नाजादों गासिबो हाजोबाखै जानांगौ सोरबा सोरबा बिथांमोननि सायाव थाङैयावहाय दुखु मोनदों जानांगौ नाथाय they have to understand about situation financial situation जे बाजेटआ बेसेबां फैयो आरो बे बाजेटजों आं बेसेबांखिनि मावनो हागोन बेखौ चिफ सारासो मिथिगोन दा इएमफोरनोबो हरनांगौ हेल्थ सेक्टराव एग्रिकालचार सेक्टराव माखासे आईटी सेक्टरावहाय स' गोबां माखासे डिपार्टमेन्ट थायो बे डिपार्टमेन्टनि इएमफोरनो रां हरनो गोनां जायो जेरै स्पर्ट्स एन्ड कालचार स' गोबां आरो बुंलायनाङा नोंथांमोना अलरेडि मोनथिजोबखायो जास्ट आं बेखौ खोन्थाना होदों दा बेवहाय बैसोरनोबो रांखौ बे बोसोराव फैनाय रांखौ रानना होनो गोनां जायो दा एजुकेशन सेक्टरावबो नायनांगौ लामायावबो नायनांगौ आरो जोंनि जे बिटिआरनि सिङाव बड'लेण्ड सिङाव थानाय आइजो माहारिनि जे मा होनदों बिथांमोननो मा होनदों बेखौ सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननोबो माखासे फाइनेन्सियेल एसिस्टेन्ट 75,000 होनो थांनायाव खेबसेनोथ' होनो हाला स' बेखौ मा खालामदों मानगोनां प्रमद बर'आ इनस्टलमेन्ट वाइसै बेखौ रानना होगासिनो माने इनस्टलमेन्ट वाइसै दा जेसेबांखिनि जे बेयाव एप्लिकेसन होना दं बिसोरनो इनस्टलमेन्ट वाइसै होगासिनो दङ दा बे फारि गासिबो 75,000 खौ मोनजोबगोन बेखौ मानगोनां प्रमद बर' सारा बुंनानै दोनखादों नाथाय जिखिनि होनांगौ इनस्टलमेन्ट वाइसै जेसेबांखिनि दङ बिसोरखौ होनानै बैखौ मोनगोन आरो स' बेबायदि इनिशियेटिभखौ मानगोनां हाग्रामा महिला सार बिथाङा लायाखैमोन नाथाय प्रमद बर' सारा बेखौ लादों खम बोसोरावनो 3-4 बोसोरावनो बेखिनि खामानिखौ बिथाङा मावफुंनानै रायजो राजानि लाख लाख सुबुंनि गोसोखौ गोजोनग्लाय मोनदों नंगौ थारैनो बाथ्रा ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुनो मोनगोन खायसे सुबुंफ्रा बिथांमोननि आईटी सेल रायजो जाफ्लानानै कमेन्ट खालामनो हागौ नाथाय नोंथांमोना गामियाव जुदि थाङोब्ला गोबां मोजां गोग्गानाय गोजोननायखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन आरो रायजो राजा नोंथांमोन दा सोरबा सुबुङा स्किम मोनाखै बे बोराबगोन बे आदार
मेटार्स आरो बे गुबुन मेटार्स आरो बेखौ जोङो नोजोर आन्दाज खालामनानै दोननो हायो आरो माने जों बेखौ नोजोर होनो हायो दा मानगोनां मा होनदों एलायन्सनि बाथ्रा फैदों एलायन्स पार्टिनि सरकार दानाय जेनेबा एलायन्स गभर्नमेन्ट दानाय दा बेखौ नोजोर होनानै दाख्लै बावहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बेनो जाबाय जे फैगौ बिसायख'थियावहाय मा होनदों बिटिआरनि मा होनदों एमसिएलए नि बिसायख'थियावहाय बिजेपि हारसिं गेलेगोन स' बेलाय बेसेबांथो गिदिर बाथ्रा गावबागाव पार्टियाथ' हारसिं गेलेग्रोखागोन ना स' बे हिसाबै बेखौ इसिबां गिदिर इस्यु लांनानै मानगोनां प्रमद बर' सारखौ लाजि फोनांनाङामोन आरो रेवरेवा नार्जारी सार बिथाङा दा बिथाङा गावनि गोरोन्थिखौ बुजिबाय बेनिखायनोथ' बिथाङा एपलजि खालामबाय लोगो लोगोनो बिथांनि मानसिया थांबाय स' बेखौनो खायसे सुबुंफोरखौ दुरबल मा होननानै बायदिसिना होननानै मानगोनां प्रमद बर' सारखौ दुसिदोंमोन दा मानोथो इएम पस्ट थांखो दुरबल नङा जाय मानगोनां प्रमद बर' सारनि मा होनदों सोमोन्दै साना हुआ बाथ्राखौ बुङोब्ला निश्चय बेवहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायबो बेयाव प्रेसार फैगोन मानो होनबा प्रमद बर' सारा गोबां मोजां दैदेनदों बेखौ नरेन्द्र मदि सार बिथाङानो होन अमित शाह बिथाङानो होन राजनाथ सिंह सार बिथाङानो होन जेपि नाड्डा बिथाङानो होन बिथां मोजां मोनो हयथ' बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मोजां मोनाखै जानो हागौ नाथाय सेन्ट्रेलनिफ्राय दैदेननायखौ मोजां मोनदों सोर बेलाय हिमन्तआलाय नङा होमबा जुदि सेन्ट्रेलनिफ्राय जुदि गोसो जायोब्ला नङा होमबा गोसो जायोब्ला दा बेखौ सोलायनानै सर्बानन्द सन'वालनोबो चिफ मिनिस्टार होफिननो हायोलै गोसोब्ला थ' बिथाङा चिफ मिनिस्टारा गोजौ सेन्ट्रेलनि बाथ्राफोरखौ बिथाङा गिनो गोनां जायो माखासे बिथिङाव नाथाय इनडाइरेक्टलि बिथाङा गावनो नागिरो आरो इनडाइरेक्टलि बाथ्राखौ बुंनो नागिरो आरो जेरै हमना रेवरेवा नार्जारी सार बिथां जेरै हमना उरुप कुमार दे जेरै हमना ला बिश्वजित दैमारी सार बिथां दा बिश्वजित सार बिथाङा बेखौ साननांगोन आं दाख्लै मोनसे भिडिअ बानायदोंमोन बिनि सोमोन्दै आरो दिनै खेबसे बुंबावगोन आङो बिथाङा जि पजिशनाव दङ बे पजिशना बिराद गिदिर आरो बे पजिशनाव थानानैनो बियो फुरा आसामनि मिनिस्टारफोरखौ सिरि दोननो हायो आरो बड'लेण्डनि थाखाय फान्डखौ इनक्रिज खालामबोनो हायो बियो नाथाय बे खामानिखौ मावनो नागारै बिथाङा बिटिसि काउन्सिलनि मा होनदों चिफ चेयारखौसो नायगासिनो दं बिथाङा बिराद गिदिर पजिशन दं दा दिनै सोरखौबा सुप होनबानो बिथाङा मिनिस्टारफोरखौ सुप होनो हानाय गोहोआ दं बिथाङा जेब्ला एसेम्बलि जायो बबेबा मोनसे मा होनदों बिलखौ पास खालामनोब्लाबो बिथांनि मन्जुरि होनांगौ अब्लासो बेवहाय माखासे बाथ्राया पास जायो स' जुदि अपोजिसन पार्टिनो बुंनो थाखाय खाबु बांसिन होयोब्ला ओरै गभर्नमेन्ट दानायनि खाबु होआब्ला अब्ला बेवहाय गोबां बिथिंखौ उलुट फालुट खालामनो हानाय गोहोआ दं आरो फुरा बड'लेण्डनि थाखाय दैदेननो डेभेलपमेन्ट खालामनो गोबां गिदिर फान्ड हरनो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ मदद होनो मानगोनां बिश्वजित दैमारी सार बिथाङा हायो नाथाय इनस्टेड अफ दैट बिथाङा मा होनदों बिटिसिनि चिफ चेयारखौसो नोजोर होदों बिराद दुखुनांथाव बाथ्रा सासे इसिबां गोबाव आरो सिनियर लिडार जानानै दासिमबो पावारनि उखैनाया खाराखै इट्स अ सेम आरो आं बेखौ व्यक्तिगत बाथ्रा बुङाखै हारिनि आरो ससाइटि डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ जुदि नोजोर नायोब्ला मानगोनां सार बिश्वजित दैमारी बिथांखौ बेबायदि नुहुरदों बिथाङा दा जि पजिशनाव दङ बिराद गिदिर पजिशनमोन बिनि दारैनो बिथाङा गोबां फान्डफोरखौ नारसिन बिथाङा इनक्रिज खालामनो हायो नारसिन गोबां खामानि मावनो हायो नाखि बिथाङा चिफ बिटिसिनि चिफ बा बिटिआरनि चिफनि बे मासिखौ नोजोर होनाय बिथाङा मानगोनां प्रमद बर' सारनि खामानि मावनायखौ मदद होनो हायो बिथाङा एसेम्बलिनि सासे स्पिकार नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन स' बे केरेक्टार मावनायखौ आं बिथांनिखौ बिराद दुखु मोनदों बिथाङा दिनैसिमबो बेबायदि खामानि मावनायखौ आं नुनो मोनाखै जाहाथे बिथाङा जेरै हमना ला संकसनिफ्राय जेरै हमना ला जोंनि श्रीरामपुरनिफ्राय लानानै सिं बड'लेण्डनि गेट जेरै हाबनानै जोंना बैनिफ्राय गावस्रायो जेरै हमना बङाइगावनिफ्राय स' जों माने हायोमोन सिङारि लामा बोखावनानै डाइरेक्ट तामुलपुर लामा सहैनाय बेबायदि लामाखौ प्रप'ज खालाम बे लामाखौ बानायनो थाखाय नङा होमबा मानगोनां प्रमद बर' साराथ' फर्स खालामदों नाथाय नोंबो फर्स खालामनो हायो नङा होमबा नोंबो फर्स खालामनो हायो नों जुदि फर्स खालामफायोब्ला लामाया जाबाय जे गासैखौबो डेभेलपमेन्टखौ खालामग्रो बिनि उनावहाय फिउचाराव दावगानांबाय था स' मानगोनां स्पिकार जा बिश्वजित दैमारी सार बिथाङा बिनि सायाव नोजोर होआखै खोब दुखुनांथाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय आरो थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना मोजां मोनोबा नोंथांनि फेमिलिनो शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच खुलुमबाय